हाजार हाजार रायजो राजा एनडिबिनि नामाव एनडिबि केडार दिनै केस दङ जायफ्रा केसाव गोलैदों बिसोरसो मिथियो हा हु फानबाबो आगोर मोनाखै बे केसफ्रा दिनै उइद्र जानांगौ जेलावबो दिनै गोबां एनडिबि दैदेनगिरिनिफ्राय आरम्भ खालामनानै केडारफोर जेलाव दङ दिनै गौरां बुंदों आंलायनो दालाल जाथिखौ फानबाय एमएलए एमपि जानायनिबो सिमां गैया रायजो राजानि खामानि मावनो खाबु मोनदों आरो बेखौनो आं लादों एमएलए जोंनि एमपिआ जोंनि मन्त्रिया जोंनि इएमआ जोंनि एमसिएलए जोंनि गासैबो जोंनि बिनि उनाव मानो बर' फिसाफ्रा दिनै एसेबां गाज्रि अबस्थायाव थानांगोन কথা বিটিআর চুক্তি কোনো সংবিধানৰ আৰ্টিকেল শেডুলৰ অধীনত নহয় ইয়াৰ কাৰণে এছেম্বলি আৰু পাৰ্লিয়ামেণ্টত ইয়াৰ কাৰণে বিল পাছ কৰিবলগীয়া নাই खालामनांगौ गैया मोनखानाय जोंनि बिगासेबो हाखौ जोङो बाहेरायाव थांहोआ होननानै जों जुदि बुंनो हायोब्ला प्रमद बर' दुलाराय बर' फरायसा आफाद जातिनि थाखाय गावसोरल' सिन्था खालामग्रा आन्दलन खालामग्रा बिर जोहोलाव होननानै दाबि खालामनानै लाग्राफ्रा मानो बुंनो हाया रायजो राजाफोर बेखौ प्रश्न खालाम फारगिया बुंदों नामा जाहा दिपेन बर'आबो एबसना बे जोंनि मोनखानाय जि टेरिटरि बे गामि 3079 खन दरसेबो कुनु पट्टे बेखौ जोङो थैलाय उजिलाय दान होआ काबार मरमत काबार जासि दियार कारणे बिटिसि टु आहाना हाजार हाजार बड'पार পৰা আৰম্ভ কৰি পেলাই সোমলাদাৰ পৰা আৰম্ভ কৰি পেলাই যিমান जोहोलाव जो আছে তেখেতসকলৰ বলিদানৰ বিনিময়ত এইখন সৃষ্টি কৰা হৈছে সৃষ্টি খালামनाय जादों जबरदस्त কোনোবা জাসি পেলে পকেটে পড়া দিয়া নাই বিটিসি বাকি রাইজ সমাজ আন্দোলনকারী সকলো আজি শহীদ হৈ গ'ল জীবিত আছে সকলোৱে এই চুক্তিৰ দাবিদাৰ जों दाबिदार आरो जों गोथाङै थांनानै थानायाव जों बेखौ जागोन दिनै सानैसोआ बुंदों जब जब संसार जानांगौ बिसोरनोसो हरजोबनाय जायो खोलाहा ओरै ओरै भटआव खस्थ' जायो बै ओनसोलखौ दाननांगौ मा शब्द बेलाय बेफोर मोनसे शब्द बेफोर मोनसे खोथा जायो नामा मोनसे गामिखौ फर्मुला फिट खालामनानै मोनसे थिक खालामनाय जादों एथ' सहजै जायाखै बाउन्डारिया मोनसे खालाम बिएसिआव जों गोबां गामि दानजादों 551 खान गामि मोनखानाय बिएसिआव मोनखानाय गामिखौ दानदों बै समाव बिनि जोङो गैखायैखौ सोनो हादों माखासे दाननायखौ जों सोनो हायाखै बेफोर धेमालि खोथा नङा बे मा सोर दं मा सोर गैया जोंहा बिदि मा खोथा जोंनि खोथा जाहैबाय बेयो जोंनि बड'लेण्ड टेरिटरियेल काउन्सिल बाउन्डारि बे हा 9000 बर्ग किल'मिटार बास 35 लक्ष जनसाधारण बास बे जोंनि सम्पतिबो होनजायो जोंनि बिखाबो होनजायो जोंनि जिउबो होनजायो संग्राम शहीदनि गेजेरजों जबरदस्त सृष्टि खालामनाय धेमालि दा सानथों सोरनिबा बिफानि मोननाय सम्पति बायदि ओरैहाय 100 खान थांबा मा जानो ओरैहाय 300 खान सोगोन लाबायनानै दा बे माबाफ्राव मबाइल डिसकासन मा होनो बिदिखौ मिडियाफ्राव थरख' बिथरख' भाषणखौ सम नुनानै आं लाजिखाङो एथ' सहज मोनदों बिटिआर मा बिटिसिआ मा बेखौथ' आङो दिनै कम्पेयार करार কোনো প্রয়োজন নাই বুলি ভাবিছো সবই জানা হতো সিধা কথা বিটিআর চুক্তি কোনো সংবিধানৰ আৰ্টিকেল শেডুলৰ অধীনত নহয় ইয়াৰ কাৰণে এছেম্বলি আৰু পাৰ্লিয়ামেণ্টত ইয়াৰ কাৰণে বিল পাছ কৰিবলগীয়া নাই खालामनांगौ गैया হব আমাৰতো এনেকৈ হব होननानै আশা होनाय लाब गैया बिटिआर चुক্তিত बाउन्डारि एक्सटेनसन बाउन्डारि किबा इदिनाखौ उमुक थुमुक सासे आवगोनि एबसुनि करमेटा इउपिपिएलनि सेक्रेटारि मोना मा दाख्लै नुदां मबाइल आफादगिरिया बुंदों नामा जाहा दिपेन बर'आबो एबसुना बेखौ जों सोंनाया मा अपराध जायो आइ आफा रायजो राजाया सोंनाया मा अपराध जायो बे गणतन्त्र देशआव दुलाराय बर' फरायसाया जिहेतु डेम'क्रेटिक मोनसे गोथार छात्र संगठन होमबा डेम'क्रेटिकेलि जोंनि बे प्रश्नआ मा अपराध जायो आंलायनो दालाल
बे साल दंफां फानग्राया सोर? नोंनिनो सोरबा? साल दंफांथ' नङा, बे दंफां दानना जाग्राफ्रा उदालगुरियावबो दङ 2-3 हाजारसो, बेजोंबो दङ दुमबाजार बबेबाजों हरसिया मैसो गारि नारनानै थेला नारनानै दंफां दाननो थाङो हाग्रायाव, आरो जि एसे फैसा मोनबोयो बेजों न'खर सालायो। जों बुंबाय दंफां दाननो नाङा, दंफां दाननो नाङा होननानै बुंबाय, जौ फाननाङा होननानै बुंबाय। मानो जौ फाननाङा जोंनि आइजोफ्रा? मानो दंफां दाननो थांनाङा, गुबुन खामानि माव। नाथाय खामानिनि राहा लामाखौथ' सोरबा बानायना होनांगोन ना रायजोफोर? दंफां दाननायखौ दिनै रायदों, दाय होदों एबसुखौ, एनडिबिखौ दाय होदों। नाथाय बिथाङा सासे सिट जानानै बै दंफां दानग्रा जायफोर फंबाय बिनानाव गोरिब गुन्द्रा हावरिया खावरिया मावरिया बिसोरनो मानो माबा मोनसे लामा होआखै? साख्रि हो, बेफार फालांगि खालामना जानो फैसा हो। गावहा न' बाङा लुना लानो हानायखाय, कौटि थाखा खामायनायखाय बयहाबो उदैया बुंबाय होननानै सानबाय बियो। बै कृष्ण दामोदर बिप्रनि सल' बायदि जानानै दोरखावना होनाय लोगो लोगो बयहाबो उदै बुंहैनाय बायदि। बेथ' नङाना रायजोफोर? दा दिनै बिथाङा आंखौ रायनो हानाय, आंहा सिखाव बेबायदि सिखाव दाखाय दालालि खालामनायनि खुनु गोनांथि गैया रायजोफोर, खुनु गोनांथि गैया। आंहा बिनि बायदि माहाजोन जानायनिबो खुनु सिमां गैया, एमएलए एमपि जानायनिबो सिमां गैया। रायजो राजानि खामानि मावनो खाबु मोनदों आरो बेखौनो आं लादों। रायजो बिनानै रोजा रोजा सुबुङा थैबाय, उन्दै समनिफ्रायनो नुबोदों। आरो बिथाङाबो जाय आफादखौ दैदेनदों बिएलटि मोनसे समाव, बे बिएलटिआबो आलादा रायजोखौनो बिदोंमोन। अब्ला बै समाव बिफ्लादोंसोमोन नामा? दिनै जोंखौ बुंदों बिथाङा जोंलायनो बिफ्लादोंसो, नाटक खालामदोंसो, बियाखैनो। नोंथाङा मा खालामदों? गाव बिनानै मालायखौ बुंनाया जुदा, गावआथ' बिगुबै बियाखै। आरो 110 खोन्दो रायजो जाया होनग्रायाथ' गावनो, गुबुन हारिया बुङाखै। दिनै नायदो रायजोफोर, हिरा सरनियाया जाय एमपि बर'नि, बिथाङा बुंदों आं थाजासे बड'लेण्ड जाया, आरो हाग्रामायाबो बुंदों आं थाजासे बड'लेण्ड जाया। एखे मोनसे फैसानिनो मोननै बिखुं। दा नंखायनो हिरा सरनिया बर'बा हाग्रामाया बर'यैनो बर' जाफैबाय। बियो दिनै बर'यैनो बर', बेखौ खिन्थु सिनायनांगोन रायजोफोर। दा नंखायनो रायजोफोर, जोंनि सोमावसारनाया सोलिबाय थादों आरो सोलिबाय थागोन। सरकारजों सावरायनाया सोलिबाय थादों आरो सोलिबाय थागोन। दाखालि बावै हरखाबनो न'खर मन्थ्रिया लिंहरनानै रायलायबाय। बेखौ नुनानै बिथांमोना गोजांदों राजखान्थिया, बिसोरजोंसो माबा जाबाय नामा सिङाव बिजेपिया लायनानै। रायजोफोर, जोंहा सिंसा बेबायदि जेबो गैया। जाय बर'नि जेंना, जोंनि जेंनाखौ सुस्रांनानै होगोन, जों बिसोरजोंनो थागोन। जाय जोंनि जेंनाखौ सुस्राङा, जोङो बिसोरखौनो सुथुर लागोन। बे बर'आनो जाथों हारसायानो जाथों, जोंहा जेंनाया सुस्रांजानांगोन। दा नंखायनो रायजोफोर, दिनै बेसेबांबा खस्थ' मोननांबाय, पुलिस मिलिटारिजों बुख्रेब जाबाय, सोरनिबा न'आव दाबो बेंगुरा जानानै दङ। बावनो मोना रायजोफोर, खामानिया जोबजासे मावनांगोन। दिनै जोंनिनो सासे जोहोलावा, सासेल' नङा 9 थैजासे जेल जासिगोन। सोरनि थाखाय? जोंनि थाखाय। जोंहा बिसोरखौ बासायनांगोन। दिनै गोबां सेंग्राफ्रा जेलाव दङ, गोबां सेंग्राफ्रा हाग्रायाव दङ। सावरायनाया जेरैबायदि दावखोनांगौ दावखोआखै, जों नाजाबाय थादों। राजा लामायाव सोमावसारदों। ओरै गामियाव नायदो, गोरिब गुन्द्रा न' बां मोजां गैया, बर'फ्रा अबस्थाया गाज्रि। बे हानि फिसा जुगे जुगे रायजो जाबाय। लिडारफ्रा मालाय नङा, एमएलएआ जोंनि, एमपिआ जोंनि, मन्त्रिया जोंनि, इएमआ जोंनि, एमसिएलएआ जोंनि, गासैबो जोंनि। बिनि उनाव मानो बर' फिसाफ्रा दिनै एसेबां गाज्रि अबस्थायाव थानांगोन? बिनि दायनिगिरिया सोर? आइजोफ्रा साबधान, खिन्थु बिमाफ्रा साबधान, जोंहा बिब'फ्रा। बड'लेण्ड आन्दलनाव हौवाफ्रा माबा मावदोंबा खिन्थु बिनिख्रुइ समान मावफाग्राया आइजोफोर, आरो आइजोफ्रा खिन्थु बेखौ मिथिनानै लाखा। ओंखायनो गाबोन जेंनाया सुस्रांजानांगौबा ग्रुपनो होनाय नङा, बियो भारत सरकारनिसो। मोनखानांगौ सेल्फ हेल्प ग्रुपआ। भारत सरकारा बुंदों 1 लाख सेल्फ हेल्प ग्रुपनो लन होनांगौ, बिनिनो 25,000 साबसिडि मोनगोन। दा बैखौ लाना फैनानै गावनि होननानै रानदों। हा हुआ जानांगौमोन मालाबानो, हा हुखौ मावनानै होआखिसै। इलेक्सन फैबाल' प्रमारानो हा हु मोनगोन, बे गोदान खोथा नङा। ओंखायनो रायजोफोर साबधान जादो। आरो क'क्राझारनिनो उरखाव गोरा ब्रह्म, जाय उरखाव गोरा ब्रह्मआ जागायजेननायनिफ्राय दासिम हारिनि थाखायनो गसंनानै दङ, खुनु दिन लोरसोर जायाखै। नोंथांमोना बयबो दा थांनायाव नायलां, बै
खाथियाव उल्थाव गोरा ब्रह्मनि न' दङ बेबायदि बिसोरनि VCDCनि चेयारमेन न'आबो बेबायदि नंला बेखौनो लानानै बिसोरो मा खालामो उल्थाव गोरा ब्रह्मखौ बायदिसिना गाज्रि गाज्रि बुङो रायजोजों थानायखाय रायजोनि खामानि मावनायखाय थाखा जायैखाय रायजोनि जेंनायाव गसंफानायखाय दिनै उल्थाव ब्रह्मआ गाज्रि माने मोजां गाज्रि जाबाय जायफोरा गावसोरा माने सोमावसारनायनि मुङाव दिनै राजा मन्त्रि जानानै करोड़ करोड़ थाखा खामायबाय आइ आफानो जेबो मावना होआखिसै बिसोरा बिराद मोजां जाबाय दा बेखौ बुंनायखाय गाबोननिफ्राय आंखौ दोखो दोखो रायलायसिगोन जेबो खोथा गैया रायजोफोर आंखौ रायनाय माने बोर सारसिनायसो आं बिथांमोननि बायदि बिराद लेखा गोरों धोनि थिं बांला बिल्डिं थानाय न'खराव रुपानि सामस अरनानै जोनोम जानाय गथ' मानसि नङा आङो सबसे गोरिब गुन्द्रानि न'खराव जोनोम जानाय ओंखायनो जेसेबां राय रायथों आं बेखौ बोर बायदिसो लायो